Hello, Victoria on Namdara. Thank you so much. The connection juga live screen buat anak akan dapat welcome. ओरैनो गोदाव सोराव मोननायखाय एलबिबाय आरो आङो लाइक दान थेंक इउ सो माच लाइक दान होनो थाखाय गोदाव सोराव मोननायखाय लाइक होलाबायबाय आरो आङो सोर सोर दं कमेन्ट खालामदो रावबो गैयालै सिनायथि बसुमतारी आरोना हेल' सिनायथि मस्ट वेलकाम बोरै दङ खबर सबर खोन्थाहरदो दे दैबाना जानो जायाखै नोंसिनिखै ओमफ्राय जेबो खोनायाखै साउन्ड अफ जेबो खोनायाखै नामा दायो खोनागोना खोनायाखै खोन्थाहरलाय खोनाना खोनायाखै राहुला मा होनदों हिनजाव लादो आदा सनादो हिनजाव माने हिनजाव लाथ'वालै हिनजाव लाथ'वा थाखा फैसा गैथ'आ आरो ना ओमफ्राय सोर मा ओंख्रि जाबोखो दे लोगोफोर खोन्थाहरदो जोंना सिनायथिया मा बुंखो दै बाना गैया दा आदसा दै बाना गैया आरो ना अखा हागोन हायाखै नोंसिनिखै बिराद अखा हादों आरो ना कारेन्टआ जोंना दिनैसो फैदों आरो ना कारेन्ट थांलाय फैलाय आरो ना माने ओमफ्राय खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ मा ओंख्रि जाबोखो लोगोफोर एभ्रिवान गाइस राहुल आलु अमा बेदर बा मानसि गोथाव दे राहुल ब्र बिराद गोथाव आरो ना अमा बेदर ओमफ्राय जोंना बिथराय मा खालामदों सिनायथि मा होनो अखा हाबाबो बाना जाया जोंनि जायगा आदसा अके जोंनियावथ' दैयानो गैया जोंनाव दुब्लियाव दैयानो गैया आरो ना जोंनिया टाउन एरिया नालाय दैबाना जायालै जोंना दुब्लियाव दैयानो थाया आरो ना माइखौनो गायनो हाया जोंनि गामियाव बोसोरफ्रामबो दैनि थाखायनो दैयानो जाया आरो जोंनि गामियाव मा ओंख्रि जोंहा माबासोमोन नारजिसोमोन आरो ना नारजिसोमोन आरोना जोंहा ओमफ्राय जोंना केजि ब्लग चिरां दाना थेंक इउ स' माच केजि मस्ट वेलकाम एभ्रिवान गासैखौबो मस्ट वेलकाम आरो ना ओमफ्राय केजिआ 2 लाइक दान थेंक इउ स' माच सिनायथिया मा ओंख्रि जाखो आगै होनना बुंदों आरोना ओंख्रिया जोंना ना ओमफ्राय सोर सोर दं खोन्थाहरदो दे ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो आं दा साननैसो रावनिबो एलबि गिदिंनाय जायाखै दे नाथाय आं भिडिअ बा नायना हरो आरो ना ओमफ्राय एलबिथ' गिदिंनो हायाखै आरो ना ओमफ्राय सिनायथिया मा होनदों आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनो टाइम थिनाखै आदसा अके लोगोफोर एभ्रिवान गाइस निजना सिनायथिखौबो सापर्ट खालामना होदो सिनायथिखौबो सोर सिनायथिजों लोगो जायाखै सिनायथिजों लोगो जाना सापर्ट खालामना होदो दे एभ्रिवान गाइस ओमफ्राय जोंना केजि माबाया मा होनदों जोंना केजिया साल्थेया दासान्दि मानो एसे बिजि जाखो नों साल्थे जोहोलाव समावनो होनदों ना जोहोलाव माने माबालै अखा हाबाय थादों दासान्दिथ' कारेन्टबो गैबावा आरो ना बिदिनोलै खामानि मावलागासिनो मा उफाय गैया आरो ना आंनिफ्राय निमा टु हाल सरकार हेल' वेर आर इउ फ्रम मे आसाम से हूँ सरकार वेर आर इउ फ्रम मे आसाम से हूँ बिशाल हेल' ब्र हेल' बिशाल मा खबर मा खालामदों केजिया माने सिनायथि लोगो जादों सिनायथि केजिजों लोगो जा बिशाल जयनिं मेन आवदों केजिया बिशाला कमेन्ट दानबाय आरो ना ब्र माने कमेन्ट दानखो शंकर गाना पुका ना बोल रहा है मुझे गाने के लिए नहीं आता रे एवरीवन गाइस राहुला मा बुंखो माबाया साल्थेया मा होनदों साल्थे 200 खालामना हरदो दे होनदों आरोना केजिजों लोगो जा एवरीवन गाइस केजि से फ्रेन्डआव जाओ राहुला मा होनदों बहा हरनोसो आं बिबोनांखौ होनदोंना लाबा हरनोसै आं बिबोनांखौ आदसा बिबोनांखौ आरो ना खर'सो खुरनो गोनां जाबाय आरो ना हरदो लानोसै आङो बिशाला मा होनदों हाय बाबालै नामदारा हेल' बिशाल ब्र मा खालामदों खोन्थाहरदो दे
जोंना बिबारा माने हेलौ दादा सनजित आं बिबार फ्लावार गार्डेन लेनो खम जारला ओमफ्राय जोंना सिनायथिया मा होनदों कमेन्ट खालामना दोन आं दा खालामफिनगोन होनदों केजिब्र' नै जोंना सिनायथिखौ सापर्ट खालामनांगौनो सिनायथिया नोंनो बेग हरफिनगोन आरो ना कमेन्ट खालामना दोनथिदों केजिनो ब्लु होना आं रब्र'नो सोरबायबा दादा नेट प्रब्लेमलै नेट प्रब्लेम मालाबा दिनै गार्डेन खा फार्स्टआवनो ना बिबारनो नेटआनो बिराद आं बिराद दुखु मोनबायलै गल गल नोंलै नेटआनो नाङा बाला आंनो बायो बिदि नेटनि थाखायनो बाबायलै एल बिबो गिदिंनो हाया जाना दं आं साननैसो मा जाखो नेटआ नांला गल'लै बाबा नोंना ओंलै मा बुंनो गल'बायसो ओमफ्राय केजिया मा जाखो नेट प्रब्लेमलै नेट प्रब्लेम बिराद नेट प्रब्लेम फाल्थुथार एयारटेल नेटपेकफोरखौ दामखौ बारायजोब्बाय आरो साला नेटबो प्रब्लेम मा जागोन नेटपेकआनो बुहुद दङ ओमफ्राय कमेन्टआनो बारग'जोब्बाय गाज्रि दामोन दै जोंना दाउबो फैदोंमोनलै उफा फल'वेरखौ सापर्ट खालामदो होनना दाना सोर सोर फैदोंमोन एभ्रि वान गाइस कमेन्ट हरफिनदो दे माने नेट प्रब्लेमनि थाखाय आं नुवासै आरो ना सोरबा सोरबा कमेन्टखौ गोजौआव थांहोबाय आरो ना ओमफ्राय जोंना केजिया मा होनदों आंनासो ना नोंनासो जाखो गल गल आंनासो गल गला आंनासो आरोना गल गला ओमफ्राय माहिनि आगैया देबोरमा हेल' लाइक दान सनजय अके थेंक इउ स' माच हेल' माहिनि हेल' संसारा मा होनदों आदा जिउ लाइक 5 थेंक इउ स' माच नेट प्रब्लेमलै जेबोखौनो दसेनो गल गल जायो आरो ना ओमफ्राय बिसाला मा होनदों आइ एम सरिलै बाबा आंना गल'बाय होनदों आरोना अके गल'लै आंनाबो गल गललै आंनाबो गल गल माहिया मा होनदों कमेन्ट दानबाय आरोना माहिया हेल' माहि हार्दिया थेंक इउ स' माच हार्देनेग्ले केजिया मा होनदों बेनो बिमारा जोंनिथिंबो बिदिनो जाबाय बा बेलानो नोंलै माबोरै जाखो नेटफोरानो माहिया मा बुंखो बाद खाला सनजित बात का खाला हाँ माही खाना खा गया मैं आप बताओ माही आप कैसे है हाल चाल और आप खाना खाया कि नहीं खाया है माही प्लिज कमेन्ट मी नेटनि प्रब्लेम थाखायनो मानसिफोरा थाया आरो ना संसारा मा होनदों मेक्सआबो जास्ट एलबि होदों आदसा अके मेक्सआबो होदों आरो ना ओमफ्राय जोंना बिसाला मा होनदों आं थांबाय दै गुड नाइट अके बिसाल अके थेंक इउ स' माच बिसाल गुड नाइट अके बाय बाय आंनि एलबिसिनाव फैनानै सापर्ट खालामफैनाय थाखाय थेंक इउ स' माच बिसाल ओमफ्राय जोंना माहिनि बलाहे मे अल डान थेंक इउ स' माच माहि अके केजिया बुंदों सिनायथिया खारबाय बिदिखौ बोरै साब खालामनो दे होनना बुंबाय आरोना आदसा खारबाय दा माबाय मिथिला आरोना ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो बिसाला लाइक होबाय ना अके बिसाल थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामनानै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना गोजोननाय थाबाय आंबो थालालै ओरैनो दसे आधा घन्टाल' थागोन आरोना आंबो नेटनि थाखायनो बायो आंबो मानसिफोरा बोरै होयोब्ला माबा Incoming voice call from Macha. कमेंट डाला जुबल संजीत आपने मॉनिटर वाला है क्या हाँ होने वाला है नहीं हो रहा WT और चाहिए और WT चाहिए होने वाला है विशाल मा बुंखो दे बाबा गुड नाइट ले ओके विशाल ओके मास माही ने सपोर्ट बोला है माही ने सपोर्ट बोला है एवरीवन गाइस माही किसे सपोर्ट हो जाओ केजिया मा होनदों खारजोब्बाय सालथे मानसिफोरा नोंलै सालथे ओइ केजि नोंनि एलबिआव थांनो हायाखैलै आं सरि दै आं भिडिअ नायना होगोन आरोना आं थांनो हायाखै सरि केजि मा खालामनो आरोना सालथे
गैलालै सालथे दोननोसै नामा आंबो 13 मिनिटल' जादोंमोन। सासे सासेलै सालथे दुखु नांथावनो नेटआ नोंलै बिराद गाज्रि आरोना नेटआ टाउनावबासो नाङो उदालगुरि टाउनावबा नेट फ्रि आरोना ओमफ्राय नै दा गामि एरियावबा नेटआ नाङा फाग्लासो टाउन जोंनि गामियाव आंनाल' नाङा बे जोंहानियावल' नाङा आरोना बाखि बयहाबो नेट दङ फाग्लासो मा बुंनो आरोना ओमफ्राय सोर सोर दंलाय संगीता हाय on thank you so much संगीता हेलो कैसे है बोलो साजन साजन तूने क्यों धोखा दिया माही ने बोला है गुड नाइट संजीत ओके थैंक यू सो मच ओके माही गुड नाइट थैंक यू सो मच दैजिरि फैदारना हेलो दादा नावदारा हेलो हेलो दैजिरि लाइक दान थैंक यू सो मच लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर आंबो दोननोसै नेटानो डिस्टार्बलै माथा खाराबसो मानसिफोरानो नेटनि थाखाय थाङो दे सालथे बाय बाय नावदारा केजिया अके अके केजि थेंक इउ स' माच अके दैजिरा मा होनदों मा ओंख्रि जायामोन होनदों ओंख्रिया जोंना ना रोसिसोमोन आरोना ना रोसि ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो लोगोफोर दैजिरि अखा हायाखै नामा होनदों अखाया दायो गैथ'आ आरोना अखायालाय कारेन्ट दं आरोना दायो नै अखा गैथ'ला आरोना अखा गैथ'आलाय दायो दसे एकदम सानसे अखा ओमफ्राय दैजिरि नोंस्रा मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे जोंना मा होनदों आदा जिउ मा ओंख्रि जाखो संसार ब्र जोंना ओंख्रिया माबासोमोन ना रोसि आरोना ना रोसि ओमफ्राय दैजिरा मा होनदों जोंनिया जा अखा हादों ना दा आदसा कारेन्टथ' गैया खोमा ना दङ नोंसिनिखै कारेन्टआ खोन्थाहरदो दे मा जागोन लाइनबो गैया दादा ना आदसा लाइनबो गैया आरोना अके नेटानो थांलाय फैलाय गल गल जाबाय थायो फाग्लासो गल' गिदिंगासिनो दादा आदसा गल' गिदिंदो आरोना दे दोननोसै दां होनबालाय ना मा बुङो लोगोफोर दे कमेन्ट खालामदो दे बाय लालायदो दे दोननोसै संसार ब्र आंनि होननायखौ खोनाना खोनायाखै दे बाय लालायदो दे ब्र नेटनि प्रब्लेमलै ब्र दैजिरिया मा होनदों दिनै जा हिनसाम नुखादों नोंखौ होनना हिनसाम नङालै नै हिनसाम नङा आरोना नै नायलाय मा बथल लोङो आङो बेखौ नाय केमेराया बायलालानो गोथाव दादा नावदादा बिदिनो जासाबबाय आरोना ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रिमोन संसार ब्र उन्दुनोसो ओंखारबायलै रोसो रोसोनो उन्दुनो ओंखारबायलै दोननो ना मा होनदों ओं दोनो नामा दोनो आदा आदा फिसायालाय आदा दादा फिसायालाय मा फिसायब्रा
मा फिसायाब्रा खोनादों आदा दसे थाबाव दोना आदसा दोना दसे थाबाव अके मानसि गैलाना आरो WT मोनालै नेट पेकआसो लस जायो मानसि गैयाबा आरोना मानसि गैयाबा नेट पेकआ लस जायो आरोना WT मोना आरोना WTनि थाखाय सेलफि होयो नालाय मानसिफोरा बयबो गैला नै दा सासेल'सो खोन्थाबाय आरोना संसारा मा होनो दसे थाबाव मेक्स लेभेलाव थांसै दाना दसे थाना मेक्स लेभेल आदसा मेक्स लेभेलाव थांसै आरोना सोर मावखो दैजिरिया अन दाना थेंक इउ स' माच दैजिरि अन थानायनि थाखाय बेसेबां चार्ज दङ दैजिरि नोंनिया बेसेबां चार्ज दङ दैजिरि नोंनिया मबाइला संसारा मा होनदों जोंहा दालि सयाबिन ओमफ्राय आंना सयाबिन फ्राय ओमफ्राय खुसेंग्रा बाथोन आदसा गोथावलै गोथाव खुसेंग्रा बुहुद गोथाव आरोना आदा आनेनखौ होनदोंलै आदा आनेन आरोना आदसा आदा आनेन आरोना ओमफ्राय बिथराया मा होनदों अन थेंक इउ स' माच बिथराया मा ओंख्रिमोन बिथराया नोंसिना बिथराया मा ओंख्रि जाना फैनायमोन खोन्थाहरदो मा ओंख्रिमोन उन्दुनो ओंखारबायलै रावबो गैला नामा ना कमेन्ट थाबथाखो दैजिरा होनदों आं रावनावबो थाङाहाय दादा बेटारि गैया दादसा बेटारि गैया रावनाव थेंक इउ स' माच अके आंबो दोनखानोसै दसे उनाव बारा गैला ट्रेनाव थांखो संसार ब्र आरो 2 मिनिट दैजिरि अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच कमेन्ट दैजिरि अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच एभ्रिवान गाइस जोंना संसारा मादों अनजितसो होनदों आनेनसो लिरफ्लांदों नोंनि फंबायखौ संदो आदसा आंनि फंबायआ दङ न'आवनो थायो आरोना ब्र मा बुंनो न'आवनो थायो कुसुम नार्जारि हेलौ कुसुम आब' मस्ट वेलकाम दैजिरि अन थेंक इउ स' माच कुसुम मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे दैजिरिया जोंना अन बुंदों आरोना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय एभ्रिवान गाइस प्लिज सोरदों कमेन्ट खालामदो दे दैजिरि अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थानायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट संसारा मादों भिडिअ'आ नायना हो आदा आदसा नायखायो संसार आं टेनसन लानाङा ओमफ्राय दैजिरि अन थेंक इउ स' माच जोंना कुसुमा मा होनदों आलु भिन्दिसोमोन आदसा आलु भिन्दिसोमोन आरोना गोथाव ओमफ्राय जोंना दैजिरिया अन होनना बुंदों आरोना दैजिरि मोना मा ओंख्रि होनदोंमोनलाय खोन्थाहरासै माथो दैजिरिया ओंख्रिखौनो खोन्थाहरासै मा ओंख्रिमोन दैजिरि ओमफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट दैजिरि थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच दैजिरि अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच रावबो गैला नामा दोननोसैदां दैजिरि दोननोसैदां रावबो गैला माथो साबा दं आरोना सोर दं दे साबा भिडिअ एडिटिं खालामदों आदसा अके कुसुम अके खालाम
भिडिअ आगारनांगौ खालाम। सोर दं दे कमेन्ट खालामदो। जोंना मा होनो माबाया मा बुंगोन संसारा खबर लाबावसो आंखौ दादा फिसाया नोंसो खबर लाया दादानो आदसा आं खबर लानो माने आंबो लायोब्रा आं सोलाबालै बिराद बिजि थायो आङो खामानि मावबाय थायोना। ओमफ्राय दैजिरिया मा बुंखो दालि बोरमा बेदर एवनायसो दादानो बारे दालिजों बोरमा बेदर एवनाय मानसि गोथावलै। ओमफ्राय संसारा मा होनना बुंदों दहाय होनाय भिडिअखौ नाय आदा आदसा दहाय नों भिडिअ होदों नामा संसार? नायगोन संसार नायगोन टेनसन लानाङा नायगोन। 9 बान्दा प्लिज कौन है कमेंट कीजिए। ओमफ्राय कमेंट खालामदो सोर दङ एभ्रिवान दैजिरिया लोगो फैयाबा लोगो जादो दे दैजिरि लोगो गैयाबा लोगो जादो दे आंजों नावदों नै जोंना संसारा। दैजिरिया मा होनदों जागौमोन नामा दादानो आं बारा एसां बायोलै दाना बोरमा एवनायखौ बायोलै आं एवनो मोनाबा मालाय एवनायखौ जानो सुखुवालै आं दाना मिथिबायना बोरमा बेदरखौ आरोना लोगोफोर बोरमा बेदरखौ आं एवनो मोनाबाथाय मालाय एवनायखौ जानो सुखुवा आरोना। आं माने सारायबाबो एसे एरनो मोननांगौ आरो खोलसिबाबो होमबासो जानो इन्टारेस्ट मोनो आङो। न'आवबाबो जोंहा मादारमोन एवबाबो आं ओरै खोलसे एरनो मोनथारनांगौ बोरमा बेदरखौ आरोना। ओमफ्राय जोंना कुसुमा थेंक इउ सो माच BA ब्लग आसोल नामदारा हेलौ BA ब्लग सोर जालायखो आसोल खुलुमबाय नमस्कार आसोल। ओमफ्राय दे सोर सोंदों कमेन्ट खालामदो। माबोरै जाखो मा जाखो ना जेथोसो नांखो दाना संसारा मा होनदों मिसुगुरखौ मासे रोजा नुदों आदा आंना मिसुगुरा रोजाखा आं मुसुगुर सुसुर हवाना एकदम आंना जेरै दं ओरै नायनानै दारिखौबो रायजा सिनबाय आङो बिखौथ' सिनखाया आरो बिखौ सिना रायबाबो सिना आरोना आङो। ओमफ्राय जोंना कुसुमा थेंक इउ सो माच AB ब्लगा मा होनदों गुलु गुलु मा खबर आदसा गुलु नोंसो खबरा गाज्रिलै एकदम गाज्रि मा बुंनो आरोना गैया गाज्रिलै गाज्रि। दैजिरिया माने साबधान संसार रान्दारा संसार नोगोद दैजिरिया साबधान खालामबायनो। जोंना संसारा मादो औ नायानो नोंसोर नोंसा नुनाय लोगो नुयो लाइक कमेन्ट खालामखायो दाना आंसो नुनाय लोगो नायो लाइक कमेन्ट खालामखायो। आंबो नायोब्रा संसार आंबो नायो। संसार आंबो नायो। कमेन्ट हराबा इन्टारेस्ट नाङालै। आंनि मुसुगुर सिन्थाय नायबाय होमबा? ओमफ्राय जोंना दैजिरिया मा होनदों दादा हौवा मानसिया मुसुगुर हनो मोना दे दादा मुसुगुर माने हौवा मानसिल' नङा हिनजाव मानसिया मुसुगुर हनो मोना मिथिबायना। आं मुसुगुर सुसुगुर हवा आं दारिबो सिनामोन। हौवा मानसिना हिनजाव मानसिया मुसुगुर फना दै हामा हिनजाव मानसिया ना। ओमफ्राय संसारा मा होनदों थेंक इउ दैजिरि आगै ना आब' जिखुनु मोनसे वेट खालामथ'दो रिटार्न खालामगोन दाना ओइ दैजिरिया इदिसो इनि संसार दैजिरियाव हरलायलाय नङा। ओमफ्राय गार्लफ्रेन्डजों रायजादों नामा होनो हा बबे एंगोलाव मा गार्लफ्रेन्डजों रायजानाय खोथा होखोब्रा जोंना AB ब्लगआ गार्लफ्रेन्ड गैयालै मथा मथि सिंगोल आरोना एकदमबारे
फुल सिंगेल आरो ना फुल सिंगेल गर्लफ्रेन्ड गैया ओमफ्राय जोंना मा बुंखो कुसुमा ब्लु होदो आंजोंबो दैजिरिजों लोगो जाजागौमोन दैजिरि आइडिसो दैजिरिया ब्लु सापर्ट खालामना हो दैजिरि कुसुमाबो दैजिरि आइडिसो आरोना बियो ओमफ्राय मा होनना बुंगोन सापर्ट खालामना होदो दैजिरि अननानै कुसुमाबोखौबो ओमफ्राय जोंना एबिया मा होदो आंना चेनेलसो ना आदसा ओइ नै जोंना एबिखौबो सापर्ट खालामना हो दैजिरि एबियाबो चेनेलसोनो ओमफ्राय जोंना कुसुमा ए नांबाय आरोना अके ओमफ्राय संसार ब्र मा खालामबाय दं दायो उन्दुबाय नामा संसार ब्र संसार ब्र गांजेमा मोनगोन ना मोनाखैब्रा नोंसोरनि गांजेमा ओइ माबा एबि ब्लग गांजेमा मोनगोन ना मोनाखै ओमफ्राय कुसुम आब' गांजेमा मोनगोन ना मोनाखै नोंसोरनि माइ गायनायफोराव गुलु गुलु मा ओंख्रि होनदों ना रोसिसोलै ना रोसि बे नाया ना कमल काट बिदै गोनां दाथ' बिदै गैला मेजेम गोनां आरो ना बिदैथ' गैया रोसिमोन ना रोसिसो जेबो गैया आरो ना एकदमबारे ना रोसि दा ओमफ्राय जोंना डान्स एन्ड मिउजिक आप 51 हाय होनदों हाय हेल' डान्स हेल' ओमफ्राय कुसुमा जोंना अन थेंक इउ स' माच दैजिरि अन थेंक इउ स' माच एबिया मा होनदों जागासिनो गांजेमा आदसा जागासिनो गांजेमा आरो ना गैयालै गांजेमा गैयाबाला जोंनाव एकदम मासेबो नुवाखै आं दायो गांजेमाखौनो ओमफ्राय जोंना डान्सनि बोला हाय हेल' डान्स बेनिफ्राय दैजिरि अन कुसुमा आंहा दाना माइखौनो गायला ओंखायनो गांजेमा मोना दा आदसा दैजिरि अन एबिया मा होनदों मन' जायाखै नामा दाबो गुलु गुलु गैयालै WC नांबावगौ ओमफ्राय दैजिरि अन डान्सआ मा होनदों आरे आर क्या हाल है डांस हाल चाल ठीक है और आप बताओ आपका हाल चाल कैसा है डांस प्लीज मेरे से नया है तो डांस मुझे सपोर्ट कीजिए सब करके चला जाओ प्लीज दैजिरि अनन संसारा मा होनदों अखा अके आदा जिउ दोनदो दे एबार ना बारे सोरबा हरबाय नामा गार्लफ्रेन्डआ दैजिरि अनन डांसनि बोला कहाँ से हो मैं आसाम से हूँ डांस एंड म्यूजिक मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंना एबिया मा होनदों कुसुम आब' आंखौ सिनायाखै नामा नामदारना एबिया माबा बिएआ बोरै मा जाखो कमेन्टआ थाबथाखो ना माखो दैजिरि अन थेंक इउ स' माच अखा हासोदों आदा खोनायाखै आदसा दे अके संसार थेंक इउ स' माच अके ब्लु होलाय आब' कुसुमनो आइडिजों साब खालामनो नामदारना बिए नोंनो ब्लु होबाय आङो मा नामदों ओमफ्राय जोंना कार्बि आलं नामा बिए ब्लग नामदारना ओमफ्राय दैजिरि अन बिए कार्बि आलं नङालै क'क्राझारनिसो ओमफ्राय संसारा मा बुंखो गार्लफ्रेन्ड गैयालै आं बायदि असाइस मानसिखौ सोर गोसो थोनांगौरा इसां साइस नोङो संसार आरो असाइस होनबाय दैजिरि अन बिबारा मा होनदों लाइक डान सनजित जिना अके थेंक इउ स' माच बिबार हाय हेल' बिबार ओमफ्राय जोंना
माबा मामखौ दैजिरिया अन थेंक इउ सो माच मा खबरा दङ बिदिनो थिगानो ओमफ्राय एबिया मा होनदों नङा आब' कुसुम अखाफोरसो आं नामदारना दैजिरि अननन बिबारा मा होनदों जाखांबाय नामा सनजों जाखांबाय ना रोसिजों ओमफ्राय बिबार नोंसा मा ओंख्रिमोन दैजिरि अन बिबारा मा होनदों मा ओंख्रि जाखोहाय होनदों ना रोसिसोमोन ना रोसि ओमफ्राय दैजिरि अन कुसुमा बि ए नोंसो आरो नामदारना ओमफ्राय दैजिरिया अन होनबाय आरोना ओमफ्राय एबिया मा होनदों वाव आब' कुसुम नामदारना औ आब' कुसुम औ होनबाय आरोना ओमफ्राय दैजिरिया अन कुसुमा अन थेंक इउ स' माच फन थानायनि थाखाय ओमफ्राय कुसुमा अन थेंक इउ स' माच फन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंना कुसुमा अन थेंक इउ स' माच संसारा गाबलाबायबाय आरोना गार्लफ्रेन्डआ गारबाय सा गार्लफ्रेन्ड एक चला गया तो क्या होगा दोस्त आएगा दोस्त मतलब दोस्त लोग आएगा मतलब सासे थांबायना 10 जन फैगोन आरोना टेंसन लाना सासे थांबा 10 जन फैयो टेंसन लानाङा जाने वाला जाते रहेगा आने वाला आते रहेगा टेंशन क्यों लेता है दैजिरि अन थेंक इउ सो माच कुसुमा अन थेंक इउ सो माच दैजिरि अन आं दोननोसै दे होमबा थेंक इउ सो माच लोगोफोर गासैखौबो आरोना ओमफ्राय गुड नाइट दे गासिबो गुड नाइट लाजोबदो भिडिअ हो टेंसन लानाङा भिडिअ नायना होगोन आं गासिनिखौबो भिडिअ हो आंनि भिडिअखौबो नायना हो आंबो नायना होगोन आरोना टेंसन लानाङा भिडिअ नायना होगोन आं बयनिखौबो आंनिखौबो नायना हो आरोना ओमफ्राय जोंना दैजिरि अन जोंना एबिया मा होनदों आब' कुसुम साबधान नामदारना कुसुम जोंना अखाफोरा साफ खालामबायनो अखाफोरा मन' जानायखौ बिराद दुगा जाबायलै मालाय बारे कुसुमा मा होनखो बाय बाय गुड नाइट अके आब' गुड नाइट बाय बाय अके ओमफ्राय जोंना दे दैजिरि संसार अखाफोर मा बुंखो संसारा खावलाय ओंखारदों आदा ना जि अन्थाव नुबाय आदा नोगोद खावलाय ओंखाराखै ओरै नायहाबनायखायसो नुदों आरोना केमेरा खाथियावबा ओरै नुदों आरोना गोजानखाय नुवा नै ओमफ्राय कुसुमा मा होनदों एबि थेंक इउ होनना बुंदों दैजिरिया बुंदों आं उन्दुनोसै हाय दादा मेंदों उन्दुनोसै दे दोननोसै दे आं दोनखानोसै दे बिदाय लादो लोगोफोर एभ्रिवान गाइस एबिया मा होनदों जायाखैलै मन' खालामाखै आं आसोल नों खालामाखै जागोन नोङो दैजिरिया होनदों सनजित दा गुड नाइट सुइट ड्रिम्स बाय बायनो बिबारा खारबाय बाला बादसाल'लै बिबारा ओमफ्राय दैजिरिया मा होनदों अल फ्रेन्ड बाय बाय होननानै अके ओमफ्राय अखाफोर ब्र थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना संसार ब्र ओमफ्राय बिदि गासैखौबो आरोना एभ्रिवान गाइस गासैखौबो थेंक इउ स' माच आंनि एलबि स्क्रिप्टआव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा सापर्ट थाबाय ओमफ्राय सोरबाफोर माबा मोनसे बुंनो गोनां दंबा बुंदो दे लोगोफोर बिदाय लालायदो गुड नाइट लालायदो दोनबाय दे आङो हेल' बाय बाय लोगोफोर बाय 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 बाय